बेयावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय लोगोसे नै इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि बयनिबो मोजांखौ हामलायनाय जासिहरग्रोनाय जाहैबाय। दा देग्लाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि मावसोम 50 बोसोर जालांनायाव जोङो देग्लाय सनाथि मायथाइ बे फालिथायखौ फालिनो जोङो लाहार फाहार खालामनाय जादों आरो बिनि जुनैनो जोङो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय सानथामनि हाबाफारि लानाय जादों। 5, 6, 7 जानुवारि 2024 इंराजि खालार बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। जोंहा गिबियावनो 5 खालाराव जोंनि गासै बेखेवनो गोनां हाबाफारि माखासे दङ, जेरै जोङो गुबै दरखं बेखेवनाय आरो बिदिनो सायनासालि बेखेवनाय बेबायदि गोबांखिनि जोंहा जिखिनि डिपार्टमेन्ट दङ बिनि थान्दै मेलारि बेफोरनि जोङो बेखेवनाय हाबाफारिखौ लाग्रोनाय जाहैगोन आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि मानगोनां जोंहा बिटिसिनि स्पिकार बिथां कातिराम बर' सारखौ जोङो हांख्रायनाय जादों। बेवहाय आरो इनिफ्राय राकेश ब्रह्म बिथांखौबो जोङो गुबै सायनासालिखौ बेखेवनो होनाय जाहैगोन आरो बिदिनो जोंहा बायदिसिना जोंनि जायगानि समाज सिबियारि गोरों गोराफोरखौ बिदिनो गुबुन गुबुन हाबाफारियाव बिदिनो थिसननाय जाहैदों। दा बिनि उनावनो जोङो जोंनि फरायसाफोरनि गेलेनाय बिथिङाव जाहाथे जौगासारनो हायो थुलुंगाखांनो हायो बिदिनो गेलेनाय बेबायदि हाबाफारि दङ। बे हाबाफारिनि उनावनो जोंहा फरायसाफोरा लिटारेरि बिथिङाव बा थुनलाइयारि बिथिङाव बिदिनो मोनसे रोंगोसार जानो हानायनि खाबुखौ होनो थाखायनो बिदिनो बायदिसिना जों बादायनाय हाबाफारिखौ लादों आरो मोनाबिलियाव जोङो जोंनि हारिमु बिथिङाव जोंनि फरायसाफोरा जाहाथे आवगायनो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा देंखोमु बे बादायज्लायनाय बे हाबाफारियाव जाहाथे जोंहाबो जाफुंसार जानो हागोन, बेखायनो जोंनि फरायसाफोरनो बे बादायारि मोनसे हाबाफारिखौबो लानाय जाहैदों। आरो नैथि खालाराव जोंहा 6 खालाराव बिदिनो फुङावनो फिरफिला दैखांनाय हाबाफारिया जागोन आरो बे फिरफिला दैखांनाय हाबाफारिनि उनावनो जोङो गोजोननि थाखाय जोङो फारौ बिरहोनो बेबायदि हाबाफारि लानाय जाहैदों आरो बिदिनो जोंहा आद्रा थानाय हाबाफारि माखासे मावफुंनाय जाहैगोन। लोगोसे जोङो बेवहाय गोजाम जोंनि जिखिनि मावथि दंमोन बे गोजाम मावथिफोरखौ जों बरायगोन आरो बेवहाय बे हाबाफारिखौनो बेखेवनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वरगियारि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जाहैदों आरो बिदिनो जोङो गोजामनि मावथिफोरखौ बरायनो होननानै जोङो आवगायगोन आरो बिदिनो फिन आरो जोंहा थान्दै मेल जाहैगोन। गिबि सानावबो थान्दै मेल जाहैगोन आरो नैथि सानावबो जोङो थान्दै मेल मोनाबिलियाव फज'नाय जाहैगोन आरो बिदिनो आरो जोङो सावरायमेल लादों फरायसाफोरनि सोलोंथायारि बिथिङाव जोङो जे बेवहाय थुलुंगाखांहोनो थाखाय बेबायदि हाबाफारिखौ लायनाय जादों आरो बेवहाय जोङो फुंखा सुबुं हिसाबै जोङो हांख्रायनाय जाहैदों डक्टर डिमासा दैब्रां मसाहारि बिथाङा क'क्राझार सोरखारि फरायसालिनि गोरायुं आरो बेखेवगिरि महरै जोङो बिथांखौ रोन्दोम बसुमतारिखौ जोङो हांख्रायनाय जाहैदों लोगो आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि। बिदिनो जोङो बेफोर हाबाफारिखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै जोङो मावफुंलांनो होननानै जोङो साखाफारा जादों। जोंहा रायदाव आफादा बेखिनि हाबाफारिखौ मावनो थाखाय जिखिनिखौ जोङो साखाफारा जानांगौ बेखिनियाव जोङो आवगायनो हादों। जोङो आसा थिदों जे जोंनि बोथोरा जोंखौ मोजाङै नायफिननानै जोंनि बे सानथामनि हाबाफारिखौ जेन मोजाङै खुंफुंलांनो हायो बिनि थाखाय जों आनान गसाइनि सेराव आर'ज खालामदों। आरो जोंहा 7 खालाराव जोंहा गेवलां मेल जागोन। ओमफ्राय आरो गेलेनायाव जोङो भलिबल बादायज्लायनाय बे हाबाफारिखौनो लानाय जाहैदों आरो माराथन खारनाय बे हाबाफारियाबो दोङो। जोङो बेनिखायनो जोङो खावलायदों जोंनि बे ओनसोलनि आरो गुबुन गुबुन जायगानि रायजो राजाफोरा जेन जोंनि बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव लैहोर फैनानै बाहागो लानानै जोंनि बादायारि आरो जोंनि बिबानगिरिफोरखौ बे हाबाफारिखौ खुंफुंनो थुलुंगा होयो मदद होयो बेखिनिखौ जोङो हांख्रायो लुबैयो हास्थायो। आरो 7 खालारनि जोङो हाबाफारियाव जोंहा गिबियावनो फुङाव जोंहा साखोन सिखोन बायदिसिना खामानिफोरखौ मावफुंनाय जाहैगोन आरो बिनि उनाव जोङो गेवलां मेलखौ खुंनो लादों सानजौफुनि 12 बाजिनिफ्राय आरो बे हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि हिसाबै लाबोदों जोङो बिटिसिनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारखौ आरो बिदिनो जोंहा बे हाबाफारियावनो जोङो
गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादों जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो थांखि जानाय आलासि हिसाबै दङ जोंहा अदालगुरिनि जोंहा आयदायारि फोरोंगिरि खुलुमबाय गिबियावनो 2024 इं मायथाइ गोदान बोसोरनि बयनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय जों बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 1974 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो फैयै फैयै 2024 मायथाइयाव 50 बोसोर आबुं जाफैबाय आरो बे 50 बोसोर आबुं हान्थिनायखौ जोङो गोजोनग्लायनानै सनाथि फोरबो फालिनो थाखाय जों आवगायगासिनो दङ फैगौ 5, 6 आरो 7 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों दा बेहाय जोंहा मोनसे गोख्रों आरसि दाना लानाय दंखायो आरो बिथांमोना माखासे खामानिखौ बेबायदिनो मावबाय थादों आरो जोंनि गौथुमारि बिथिंनि जिखिनि मावनो गोनां दङ थान्दै जथुमखौ एबा थान्दै मेलखौ लाफानानै माखासे सेमिनार बा एक्स वर्कार मिट आरो जाय बेबायदिनो जिखिनि जोंनि मावनो गोनां खामानिफोर दंबावो खेला बिथिंनियानो जा थुनलाइयारि बिथिं हारिमुआरि बिथिं बेफोरनि जिखिनि प्रिपारेसन बेखौ जों अर्गानाइजेसना मेनलि दायथ' लादों आरो बेखौ जोङो अलरेडि बियो जोंना 100% जानायनि लामायाव जों जिखिनि आलासि हांख्रायनांगौ दङ जों हांख्रायजोब्बाय जिखिनि जोङो सेमिनारफोरनि थाखाय प्रिपारेसन खालामनो गोनां दङ बा जिखिनि जोंनिया साइटेसन बानायनायखौ लाफानानै जिखिनि जोंनि हाबाफारिफोरनि प्रिपारेसन बियो अलमस्ट 100% जाफुंनो थांगासिनो दङ आरो बेखौ आरो जों आसा खालामो जोंखौ जिहेतु जोंनि दखरायाव मोन 37 गामि दं आरो बे 37 गामिनि गासै रायजो राजाफ्रा रां रुफानिफ्राय लानानै माइरं दारिनिफ्राय लानानै आरो बेबायदिनो फिजिकेलिबो जोंखौ माखासे सापर्ट होदों बेबायदिनो जोंखौ जोंनि माखासे बोसोनगिरि बिथांमोना जोंखौ बोसोन होबाय थादों आरो बेनिखायनो जोङो 100% आसाबादि जों बे हाबाफारिखौ जोंनि सनाथि फोरबोखौ खोब गाजा गोमजायै खुंफुंलांनो हागोन बे आखाबादि आरो बे आं जोबथियाव मोनसेखौ खावलायनो लुबैदों जोंहा जिहेतु बे मोनसे सनाथि फोरबो फालिथाय बे 50 बोसोराव बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसाफोरा मा मावबोखो माबे बिथिङाव मा खामानि मावदों मावाखै बेनि जोंहा मोनसे बेहाय हिसाब जागोन जोंनि बे थान्दै मेल बेहाय जोंहा बेफोरनि माखासे खोथा सावरायगोन आरो इयुनाव बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावलांबावनांगोन बेफोरनि मोनसे लामाखौ जों बे थान्दै मेलावनो जिहेतु सायख'ना लागोन बेनि थाखायनो बयबो रायजो राजा बिथांमोनखौ जों जाबायदि खाखाना हरदों आइजो गौथुम गामि आफाद बा लाइमोन आफाद जों जेरैबायदि थान्दै लिंहरदों बेबायदि गासैबो थान्दै बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो गासै रायजो राजा बिथांमोनखौ धोरोम राजखान्थि हान्जा बेफोरनि फारागथि लाखियालाबासिनो बयबो जिहेतु एबसुआ मोनसे माहारियारि गौथुम बे माहारियारि गौथुमनि बे सनाथि फोरबो फालिथायखौ आबुं महर होनायाव लोब फैनानै एबा जोंखौ हेफाजाब होफैनांगौ बेखौ आं दखरा आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय गोजोन्थों औ जोंहा जिहेतु बे नैबे जोंनि मोनसे टार्मिनेट सेसन बे टार्मिनेट सेसनाव जोंहा जिहेतु दखरा आफादनि बा एबसुनि मावफारिया बोसोरनैल' आरो जोंहा दखरा आफादनियाबो दिनै बोसोरनै कमप्लिट जाबाय नैबे मावफुं आफादा बेखायनो जोंनि थान्दै मेलाव बेबो मोनसे गोनांथार हाबाफारि जोङो फैगौ मावफारि समनि थाखाय गोदान आफाद दाफुंगोन बेखायनो जों नैबे गोदान आफाद दाफुंनाय हाबाफारिखौबो जोंनि बोसोनगिरि आरो रायजोनि सापर्टखौ लानानै मोजां मावफुंलांगोन बेसेबांसो डेलिगेट्स बाहागो लागोन बेहाय जोंना डेलिगेटआ जिहेतु जों मोनसे गामिनिफ्राय गामि आफाद आइजो आफाद आरो लाइमोन आफाद आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे स्कुल कलेजफोरनि दालाइ आफादफोर थाबाय बेखौ लानानै जोङो जिहेतु 500 एबभ 500 डेलिगेटआ जोंना बाहागो लागोन आरो बेबायदिनो जोंनि आगोलनि कनफारेन्स बा कनभेनसनफोरनि डेलिगेटआवबो बेबायदिनो थान्दैफोरा जोंना बाहागो लाखाबाय थायो आरो नैबे गल्डेन जुबिलि जिहेतु बेहाय जोंहा एबभ 500 डेलिगेटफोरा बाहागो लाफैगोन नोंथांनि जोबथा सम हिसाबै बे गल्डेन जुबिलिबो लोब्बा जाहैखाबाय बेवहाय नोंथाङा माबायदि गोजोननाय दं जोंथ' आं दा जिहेतु आफादगिरि हिसाबै आंनि टार्मसा जोबनायनि लामायाव फैबाय एबा जोङो फैगौ 5 खालारावनो जिहेतु जोङो इयुन समनि थाखाय मोनसे गोदान मावफुं आफाद दाना लागोन आंहा बेहाय जोबोद सेटिसफाइड आं जिखिनि दखरा आफादाव गोबां बोसोर खामानि मावबोबाय गिबियाव थुनलाइयारि नेहाथारि जाना खामानि मावदोंमोन बेनि उनाव GSC हिसाबैबो थाबोदों आरो आफादगिरि हिसाबै आं बोसोरनै खामानि मावबाय आरो बेखिनि जिखिनि खामानि मावनाय बेहाय आं माखासे रोंगौथि
दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दखरा बरिमाखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनाय माखासे आं एक्सपिरियेन्स मोननो हादों आरो बेफोर एक्सपिरियेन्सखौ लानानै आं गावखौनो जोबोद राफोद जानाय मोनदों आरो जोंनि जिखिनि वर्कारफोर दं बिथांमोनाबो जोंखौ गोबां हेफाजाब आरो थुलुंगा होबाय थादों जोंनि खामानिफ्रा जोबोद स्मुथलि सोलिबाय थादोंमोन जोङो जायगानि जिखिनि इन्टेलेक्सुयेलफोर दङ सिनियर एक्स वर्कारफोर दङ बिथांमोनजों सावरायलायनानै सोलोंथाइ बिथिङानो जा बा ओनसोलनि जिखिनि जेंना नखरारि जेंना समाजारि जेंना बेफोरखौ जोङो एबा धोरोमारि जेंना बेफोरखौ जों जोबोद मोजाङै सुस्रांबोनो हाबाय थादों बरिमाखा दखरा हिसाबै जों गावखौनो बिराद मोनसे स्ट्रं फिल खालामो आरो स्ट्रंबो बेखायनो आंहा जोबोद गोजोननाय दं आरो आं नैबे समाव आंनि जोबथि समाव एबा जोबथि जि सान बे सानाव आङो दखरानि आफादगिरि जानानै बयनिबो खौसे मददजों सनाथि फोरबो फालिथायखौबो आं खुंफुंलांनो मोनबाय बेखायनो आं गोजोननाय दङ आरो इयुननि जि मावफारि समनि थाखाय जों जि आफाद दाना लागोन बेखौबो जोङो जोबोद मोजाङै दाफुंना होलांगोन जाहाथे एबसु हिसाबै मोजां खामानि मावलांनो हायो